आं दिनै दख'ना गानदों नोंथांमोननि थाखाय नै नायदो माइनावखौ जि मोजां नुखादों आंनि ने बाथोन दे जाहाब्ला दुन्दियाखौ गाबलु सुलु जालायसिगोनलाय जोंहा न'खराव आयंआ गाबबाय आयंआ गाबबाय थां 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 हनै जोंहा माइया माबा सिला सिबगासिनो सिलाथ' नङा लामा सिबगासिनो दख'ना गोदान गानलायदों होनबालाय मा दख'ना गोदानलै जोंहा माइ आंखौ मा होनो हामलायलायबायलै हामलायलायबायनो दा जाहोदो नोङो फुंहोदो मा दख'ना गोदानलै मालायसो बेलाय लुखानि नों बे नों सिटिनि मानसिथिं बानायनो थांनायाव गाननायानो माथो दे होनबालाय आयंआलाय आयंआ थांबाय इयाव इसानाव दंहैयो स' फाइनेलि आं दा न'आव सफैबाय ओमफ्राय दा एसे गामि बेरायहैनोसै जोंहा माजों आंजों बाबुजों आयंआबो गैया आयंआ गामियाव दंहैथ'यो एसे जोंना माबा माबि सोलिगासिनो आरोना पार्टि टाइपनि स' बेयावनो एसे गामि बेरायहैनोसै बैसागोआवबो थानो मोनखायासै नालाय ओमफ्राय दा फैदों नालाय साननैनि थाखायल' बेबो गाबोन सानसे थानोसै ओमफ्राय समफोर थांफिनसिगोन नायदो माबायदि हाखु दाखु फैयो आङो ओमफ्राय माबायदि हाखु दाखुआव थाङो मा मिनदों हाजोआव हास्लाबानो ना मा ना बिखायानो एकदम स्रां मोनलायथारदों नुनानै गाबोन गाबोन हाबिलाखौ नुहरदो फैगोन नङा गाबोन जोंहा आरो सासे बिमायाबो फैबावगासिनो आं मिन्थिबावा ओमफ्राय बिमायानो साथाम आंहा मानसिफोरा सोंहरो नामा मा होनो नोंसा बाबाया साथाम हिनजाव नामा होननानै सोंहरो जोंहा बिमाया साथामबाबो बिफाया सासेल'मोन ओमफ्राय हिनजाव साथामबो नङा आं खोन्थाखाबाय दाखालिनो Q&A भिडिअ बानायनायावनो स' दे होमबालाय दाहाय दसे उनाव लोगो मोनबावनोसै दा थांसै जोंहा रायलाय बिमा फिसाफोर दे बाय नै आङो न'आव फैदोंमोन दख'ना गाननो ओमफ्राय नै आंहा बिमा सासेबाव आयं नै आंहा बिमा सासे बिमायानो मेरला आंना हाय बुंना होलाय खनसे आंनि साबसक्राइबार्सफोरखौ खुदुमबाय जोंहा नै सुदो थांसै लाभ इउ आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो होन आंखौ जोंहानि फुजानि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो लाइक खालाम शेयार खालाम आं दिनै दख'ना गानदों नोंथांमोननि थाखाय नै नायदो माइनावखौ जि मोजां नुखादों सुदो थांसै एसे बेरायहैनोसै गामि दा जोंहा नै जमा न'खरनि जामामोन थांगासिनो हाय इनको बोलना नहीं आता एक चीज दिखाऊंगी मैं आप सबको ये आबा Good morning guys, so आङो दासो सिखारदों because 26-27 hours एकदम उन्दुआलासिनो थादोंमोन ओमफ्राय दा फुंनि 10ता जागासिनो आरोना बिराद लेट सिखारबाय ओमफ्राय जोंहा बिमाया नै प्रसाद होगोननो दिनै आं फैनायखाय ओमफ्राय एसे जगार पाति लागासिनो हनै ओमफ्राय दा आरो जोंहा आलासिफोर फैगासिनो आरो आयं सासे ओमफ्राय आरो बिमायाबो फैगासिनो ओमफ्राय जोंहा आरो सासे बिमाया हनै दुगैनो थांदों ना मादों मिथिला आयं मा खालामनो नागिरदों दुगैखांबायनो ओमफ्राय नै प्रसाद जोंहा आंखौ मा दिनै दाउ जाहोगोन ना जाहोआलै रामा जागौमोन आयंआ फैनो गाबोन जानो जमा गाबोन लोगोआव सोलाबगोन आंलाय फुङाव थांगोन नायनोसै मा जायो टिकेटखौनो दानाखै आं दासिमबो फुङाव थाङोबालाय थाङाबालाय फैनो होनदोंमोन आरो आयंआबो दे नायगोन दे
आं सानदोंमोन आंखौ दाउ बुथारना जाहोगोन नामाथाय होननानै गैयाबाथाय दाउआ दंखायो दा आंनि आं फैदो दा फैगोन नाखौ दे होमबा आंबो दुगैनोसै एसे दुगैनानै स्रां स्रिं जानोसै बिराद लिजि जाना दंथारो मोदोमानो राखांथाराखै आंना उन्दुनो मोनाखैना रेस्ट मोनथाराखै मैयाबो गामियाव थांनाय एकदम व्लगबो बानायनो मोनासै एकदम गामियावनो इन्जय खालामबाय नालाय बयबो जमा खनसे बिराद गोबावजों लोगो मोननाय आफ्टर 6 months बिकज गेजेर गेजेराव सानसे साननै फैनाय जाबाबो बिदिथ' गामिफोराव थांनाय जाखाया नालाय ओमफ्राय आरो ओरैनो एसे एनै माने खाथि खालायाव थांनाय जायो एकदम बयखौबो लोगो मोननाय जायाना थ' मैया लोगो मोनबाय एकदम हरावसो फैदों 12तासोआवसो आं दा नै अमा आदार होनो फैदों अमा अमाया माथो गबाय अमाया गबायलै माथो अमाया मासेल' मासेयालाय माला फानखो ओमफ्राय फैसाया बेसाङाव फाननाय ओमफ्राय अबे फैसायालाय गैला आया गोबाव जाबाय बोरै बहा गखो अमाना मासेखौ आं दाखालि फैनायावसो नुबाय दा गैला फानहरबाय मासेया मासेल'सै खारबाय अमाया आं दिनै आदार होनो फैदोंमोन ओमफ्राय आंनि आदारखौ जायानो अमाया खारलांबाय हनैलै अमाया आंखौ गिदों हनैलै बिमाया लिंनायखाय फैबाय ओइ थाङा थाथों आंखौलाय मानो गिनांगौ आंलाय मोदाय ना मा बेखौलाय मा खालामगोन आंलाय हनैलै फैबाय अमाया हनै आंखौ नायबावबायब्रा माबा बिमाया लिंनायखाय फैबाय खाथियाव थांनो दै गियो ना मायो गिनानै खारबा आरो हमजानाय नङा इयावनो गोजानजोंनो खेबबाबो जेबो जाया ओइ नों आंखौ मानो गिदों आंखौ जागोन ना मागोन हा एसे खाथियाव थांनो दे आजा नै आंना अमाया एसे खाथियाव थांनो दे हनैलै माबा गिबायसो दालाय दांनि दे दांजायाबो माबा जा मा जालानो नो जा होनदोंना माबा बुना जागोन दानो आङो ये बोल रहा है सब्सक्राइब टू माय चैनल ओमफ्राय बिदि गिथारो मानसिखौनो हेलो गाइस पूजा दीदी का चैनल में वेलकम प्लीज सब्सक्राइब टू माय चैनल बोलो जाला बे आंखौ गिबायलै आं थांसै हनै सासेया जुस नै बिमा सासेया सफैबावबाय हर नै आनै आमाइबो फैदोंमोन थांसिगोन बाय बाय आमाइ बाय बाय आनै बाय हा दे जागोन दे दाहाय थांगोन दे दे बाय बाय आनै बाय जोंहानो टाटा जोंना न'खरनिफोरा बयबो अबेयावबा थांबा सोरबाफोर अबेयावबा थांबा खुलुमजोबो गासिबो आंखौ लास्ट खनसे अबेबा मोनसे भिडिअ'आव खुलुमनायखौ सोरबाया कमेन्टआवबो खोन्थाहरदों बिदिनो खुलुमनांगौ मानांगौ होनना जोंना उन्दैनिफ्रायनो बिदिनो फोरोंखानाय नालाय बेयो माने थाखाबाय आरो अबेयावबा थांबा माबा खुलुमखायो बाय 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 साइकेल लाबाखै खनसे अलंबार फैबा ओंखाम जानाय बेनोल'सो टाटा चला गया थौ मा बिबार लादोनो बाय रसन मा खानायाव बिबार लाखो नै बिनानाव बिब'आ बिनानावखौ गार'बाय माबा
है माबा बे माबाखौनो सालायगोन आंनो नै माबा सालायनो मा मानिनाय बे मा गेजेरनिफ्राय सालाय ओंखारनाय बियो बिसिनि खोथा गोदो गोदायनि बोराय बुरिनि माबा सालाय बिदि ओंखारनायखौ लानो हामानो दे होमबालाय स' आलासिफोराबो थांजोब्बाय दा जोंहा ओंखाम जाहैनोसै मानो लाबोनाय इखौलाय सिबायलै उदै नों लाबोनाय जोंहा दा आरो ओंखाम जाहैनोसै एसे गामियाव देथ' नै जोंहा बयबो ओंखारलायबाय ओंखाम जाहैनोसै गामियाव जोंहा न'आव ओंखाम संलालै बाहेरायावसो ओंखाम जाहैयो जोंना नै बिमा सासे नै फंबाय नैबो बिमा सासे आरो सासेयालाय ओइनो ओंखारबोआखै गायलें गायथें फैगासिनो दं गायलें गायथें फैगासिनो दं नै नै बिमा सासेया गायलें गायथें फैदों नै आंहा फैगासिनो थ' बेखौ बोस्लिंना खाबाय हरनाय बोस्लिङाखैलै आयं बोस्लिङाखै दा हरनि 8टा जाबाय ओमफ्राय दासो जोंहा बयबो न'आव मोनफैबाय आरोना संनोसै नै गुसेंग्रा हमलाय आया मा गुसेंग्रा ओंखारलाबायदो बिराद बोसोरनि उनाव दिनैसो नुदों आं गुसेंग्राखौ नै गुसेंग्रा नै सोरनो बाथोन दे जाहाब्ला दुन्दियाखौ दुन्दियाथ' मासेखौनो बाथोन देना जागोन जोंहा दिनै मासेखौनो मा होनदों थबसिसो जायो दुन्दियाजों बानलु थाइनैसो होनानै दे गुसेंग्रा सिनायो मानो सिनाया बयबो सिनायोब्रा बे बुस्थुखौलाय बयबो जाखाग्राखाना आरो गुसें थांबाय दाउआ सिथार आं फैनायखाय दाउ सिथारदों ओमफ्राय नाबो लाबोबावदों ओमफ्राय नाखौबो मैथाजों संसिगोन ओमफ्राय दाउखौ माजों संगोन लाइबो दङ दाउखौ फिसिदो फिसियाहायनो ओमफ्राय दाथ' न'आव जोंहा मानसिफोर मेरलाना साबा दङ जोंना न'खरनि मानसिफ्रा जों आंखौ सोंबाय थायोना जे आब'आ अबेनि न'खराव सोर दं होननानै ओमफ्राय आङो सारिदुवार डिस्ट्रिक्टनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवारनि ओमफ्राय आंनि न'खराव साबा दङ आं जाहैबाय सासे लिडार बयनिस्रायबो मेन मजाक कर रही हूं तो मेन एकदम बयनिस्रायबो गेदेर बिमाया हनै जिरायगासिनो बे बिमा मेन बयनिस्रायबो देरसिन हाय होनहर हाय नमस्ते ओमफ्राय नै सेकेन्डआ जोंना ओमफ्राय नै जोंना सासेया हाय होनहर हाय ओमफ्राय नै आंना फंबाय असे फंबाय हेलो आं गेम गेलेबाय दं दे थुदो होमबा थांसै नै ओमफ्राय आं सो गाइस सेम ब्लग थर्ड डे तो आज आं बर'आवसो बानायगासिनो ना बावगारलायलांदों ब्लगखौ बानायनायखौनो सो दिनै थर्ड डे आरोना ओमफ्राय माइरं जावगासिनो बेखायनो हाल्ला जागासिनो ओमफ्राय दिनै आं रिटार्न थांफिनसिगोन स' गाइस दा आङो थांनो ओंखारबाय माने ओंखाम जाखांबाय दा मामोना जाखाङाखै बिसोर जागासिनो ओमफ्राय आङो रेडि जाखांबाय नालाय ओमफ्राय पेकिं सेकिंबो गासिबो जाखाजोबखाबाय ओमफ्राय दा थांनांसिगौ दा आरो टाफ ममेन्टलाय दा गाबलु सुलु जालायसिगोनलाय जोंहा न'खराव न'आबो स्रि जासिगोन बिकज बाबुआबोथ' आंजों थांफासिगोन नालाय जोंहा बाबुआ गुवाहाटियावनो थाखायो नालाय ओमफ्राय बे थांफासिगोन आंजों बिकज हारसिंथ' आंखौ हगार हरखाया जोंना लिडार बस अलंबार गयारिनिफ्राय एकदम माने माबा दंखायो मा होनगोन स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड हारसिं थांनो मोना बिदि प्रिसा मा पाउडार फानजोबदोंलाय प्रिसा ओइ मा आयं गाब्बाय आयंआ गाब्बाय आयंआ गाब्बाय आयंआ गाब्बाय आयंआ गाब्बाय आबैया गाब्बाय नोंबो गाबदों जोंहा आब' रुमिया दानिया माबायाव थायोना गुवाहाटियाव नार्सिं खालामगासिनो नै थांगासिनो नालाय बेबो गाब्बाय थांदो हनै इथिंबो गुंग्राय लाला लिला मानसिफोरा फिसाफोरखौ अननो ओंखारलायले सोरांबाबो मोखांखौ नुवा नालाय मा
नहीं ओय बयबो गाबजोब्बाय बाय रुबिदिखौ 6 महीना का बाद देना फिर भी जा रहे हैं जाओ मोजाङै माबानाय रायलायनाय मानायानो जायासै ओरै फैनानै थांदो बाय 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 फिसा सुमदे आंखौ हर सुमदे थांदो टाटा पाउडार माखाया बाय इथिं बायहोन फिसा बाय टाटा हां लिसिखौ हर Này thằng đợi thằng सब लोग रो रहे हैं मेरा माँ तो अंदर सो के रो रहा है